प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारनि फिन मोनसे बाखनायथाव खामानि। लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाखांहोनो थांखिजों बिटिआर सोरखारनि फिन मोनसे बाखनायथाव खामानि। आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारा बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन बिथिङाव जौगाखां खामानि मावनायजों लोगोसे गेलेनाय बिथिङावबो गोख्रों नोजोर होनायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो गुबुन गुबुन क्लाबफोरनो गुबुन गुबुन गेलेनाय बिथिङाव गोनां जानाय मुवा बेसादफोर राननानै होबोगासिनो दं। बे एखे हाबाफारियानो गसाइगाव जिल्ला इउपिपिएल लाइमोन गांखंनि बानजायनायाव दिनै गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारियाव जमदुवार बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन क्लाबफोरनो गेलेनाय बिथिङाव गोनां जानाय मुवा बेसादफोरखौ राननानै होनाय जायो। बे हाबाफारियाव 1 नं गसाइगाव विधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, बारग' एमएलए हेमन्त्रनाथ ब्रह्म, जमदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल दोलोनि क'अर्डिनेटर जजेन राभा, गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारी बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफायो। नोंथांमोना निश्चय मिथिगौ जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननाय बे बिटिआर सरकारा जे लाइमोनफोरखौ बायदि बिथिङाव जौगाहोनो थाखाय गोबां हाबाफारि लादों आरो बिनिनो मोनसे गोनां हाबाफारि दिनै जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो जोंनि ब्लक कमिटिफ्राव बा ब्लक कमिटिनि गेजेरजों दिनै मोनफा मोनफा समस्थियाव जेसेबांनाखि क्लाबफोर दङ बे क्लाबफोरनो क्रिकेट, भलिबल आरो केराम बर्ड बेखौ बे गेलेग्रा आइटेमफोरखौ राननानै होनाय जादों आरो जोंनियाव बाव जमदुवार ब्लक हिसाबै गासै 40तासो क्लाबा बेवहाय दिनै नुजाफैदों आरो बिथांमोननो बे मख'नाय आइटेमफोरखौ मोनफा मोनफा हरनाय जादों आरो जों मिजिंथिदों निस्सय जोंनि बे क्लाबाव जाय बिथांमोनहा गेलेगिरि दङ मोनफ्रोमबो जे गेलेग्रा आइटेम बे आइटेमफोरनि सायाव बिथांमोनहा मोजां गेलेनायनि अभिज्ञताफोर दङ जों नुदों आरो बिसेसकरि भलिबल, क्रिकेट आथिखालाव रासिनै बे खेलाफ्रा जागासिनो दं फुटबलजों लोगोसेयै। दा बेनिखायनो बै गेलेनाय बिथिङाव जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा आरोबाव साबसिनथारै गेलेनो खाबु मोनसिनो बेनि थाखाय बेखौ हेफाजाब होनाय जादों आरो फैबाय थानाय समाव आरोबाव गोनां माखासे क्लाबफोरखौ जों नायनानै आरोबाव जाहाथे जोङो फुटबलजों लोगोसे बायदि गेलेनायफोराव जाहाथे आवगायसिननो हायो बिनि थाखाय जोंनि बिटिआर सरकारा एबा मानगोनां प्रमद बर' बिथाङा बेवहाय जोबोद गोसो गोथारै लाइमोनफोरखौ गोजौ फारसे लांनो सिन्था खालायदों। दा दिनै जोंबो जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो गासैबो जोंनि डिस्ट्रिक्टनि ब्लकनि प्राइमारि दैदेनगिरिफोर जयै थानानै जोङो क्लाबफोरनो बेखौ राननो मोननायखाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो इन फिउचाराव बे क्लाबफ्रा गावबागाव क्लाबाव खालि गेलेनानै थानायल' नङा बिथांमोना जोंनि स्टेट लेभेलाव जुदि सौहैनांगौब्ला निस्सय जोंनि बे क्लाबफोरनि लिग जे बादायलायनाय जायो बेफोराव बिथांमोना बादायनानै जोंनि साब डिभिजन लेभेल आरो डिस्ट्रिक्ट लेभेल बेखौ बारग'नानै स्टेटआव जाहाथे थांनो हायो आरो लोगोसे स्टेटल' नङा जों नेसनेल लेभेलावबो जोंनि ओनसोलनिफ्राय गोबां माखासे पार्टिसिपेन्टफोर आथिखालाव ओंखारबाय। दा बेबायदि जाहाथे गेलेगिरि नुजानो हायो जों बेखौ मिजिंथिदों आरो निस्सय बे जाफुंगोन बेखौ जों आसा खालामबाय। बेखौ जोङो दा आथिखालाव बयबो मिथिगौ जे गेलेनाया खालि गेलेनानै थानायल' नङा, गेलेनायजों जोंनि लाइमोनफ्रा गावनि जिउ राहाखौ दानो हायो। जों नुबाय गोबां मानसिफ्रा बेजों साख्रिबो मोननो हाबाय आरो जाय बिथांमोना साख्रि लायाखै गोबां दामि क्लाबफ्राव बिथांमोना इयारलि बिथांमोना सुक्ति जानानै प्राय क्रर थाखा खामायनायखौबो जों नुनो मोनदों। गतिके आथिखालाव जोङो फरायनायजों लोगोसे गेलेनाय जे क'-कारिकुलाम एक्टिभिटिस होननानै बुङो बेखौबो लांफानांगौ आरो बेजों निस्सय गावबागाव जिबनखौ दानो हायो। बेनिखायनो आं साफ्रोमखौबो खावलायबाय जोङो ओरैनो गावखौ गोनो गोथो बिदि दोनाजासे फरायनायजों लोगोसे जों गेलेनायावबो आवगायबोदों। दा बिटिसि इलेक्सना बेयो माला जागोन निस्सय बाव इलेक्सन कमिसनारनिबो बाथ्रा फैगोन। थेवब्लाबो जोंनि मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हयथ' बियो सेप्तेम्बर अक्ट'बरहालागै जाहैनो हागौ मोनसे इंगित होदों। दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि इउपिपिएल दोलोआ जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जे बे दोलोआ सोलिगासिनो दङ। दा गतिके जोङो आगोलनिफ्राय जों साखाफारा जानानै दङ जे बिटिसि इलेक्सनाव जोङो बेवहाय गोग्गोम आरो गाहामैनो एबा गोख्रोङैनो जोङो बेवहाय पार्टिसिपेट खालामगोन एबा बाहागो लागोन आरो जों मिजिंथिदों जों एबार फैबाय थानाय समाव गोबां आसनफोर देरहानानै जोंनि इउपिपिएल दोलोआ जोङो सरकार दानो हागोननि मोनसे मिजिङाव जों दङ। नाथायबा जोंनि गोजौनि दैदेनगिरि बिथांमोनहा
जेरैबायदि जायजों क'लिसन सरकारजों सोलिनानै दङ हयथ' फैबाय थानाय समाव सोरजों एलाइन जायो जाया बेखौ गासिबो जोंनि गोजौनि दैदेनगिरि बिथांमोना थि खालायगोन नाथायबा जोङो जोंनि समस्टिफ्राव जों साखाफारा जागोन